โอ้गावनिसो गावनाव दंखायोमोन सिनायाखै सोनिया नै मावदोना राजाया ओंखाम जानो फैदो जोङो मासगावआव बेनो आरोना न'आ बेनो आरो सफैबाय जोङो इसानाव आबै आबौ मोननाव आबै आबौ जायो आरो आबौ अबेनिफ्राय हा बोरमा दैदो ए ए अ ओइ मा जानोसै रायलाय सबायजों ना ओंख्रि अ हांसो खुमब्रा भाजियाव बे बबेसो होनदां मिथियाबो नुवाखै जालायनोसै गोथाव गोथाव ना मा ना सालाननि अ माबा गैया दे जायो जेबो नङा लकेलखौलाय बेसे सब हजम खालामजोबो बिदिनो इयो खुमब्रा भाजि भिडिअ खालाम साना मानसि नालाय जेरा जाया ओरैबायदि जाबाय माने बे गथ'आ दुब्लु हेल' नावलायनि हेल' हेल' लोगोफोर ओइ नानै सिथर बेरदो मा जानाय सिथर बेरखोथाय इदि नै जारा जाया थाव मोनजायनि दाय जादोलै गथ'आनो थाव बथलखौनो जायो नै ना लोगोफोर गगामुगनिफ्राय आलासि फैदो लाजिबायलै हो अ बेखायनो देखायनो आख' ओइ नै जाना बिखुनजोआ उनाव जोंहानि बाजै ना नङाहाय जाथ'वाखै गगामुगनिफ्राय फैदो आरोना इसोरो होनलायदो आंबोथ' गगामुगनिनोखा ओमफ्राय ओइ नै सिगाङाव सानै थांबाय नै ओरै साइड ना मा साइड जागोन इ आखि सानजा सोनाबखौ इसोर सिनायला आतमंगलनि खबर होनो फैदो आरो नै जोंहा बाजैनिनो बिदानि बाजै माइबाबो लगायना दोन होनना बुंदोंमोन आं जि मोजां नुदों जायगाखौ नै ओखै आरो हाग्राबारि केमेराया मावसोयो आरो फोथाराव फैदों जों लोगोफोर जोंहानि एक्टरनि मैगं बारिखौ नायनो फैदों आं बोरै जाना दं बेसे बुरजा बुरजा खिलिखो हा मालायबा नै जोंहानि मैगं बारिया लोगोफोर अ ससेया मा लांदां बे ससेया मा लांदां हा इनि बैग्रिया गैला नामा अबेयो ओइ बारि सिंना जुखाम औ मालाय इसोर साथामबो होगोन ना जों सानैया माना मुनि खानोसै रज'जोबासै बोलो गोरा खायो हायो जानायावबो बांसिन जाखायो सोर साथाम नोंलाय जानायावसो नोंसोर बांसिन जायो माथो नों लेखायाव मोना इफोरना अजनानो माने फमफ्ला जेबो गैया इसोरनाव बोलो गैया फिसा फिसा खाख्रेब खाख्रेब मानसिफोरजों बुलाय फैलाय नों दानो आंजों नों देरहाबावगोनसो होमबाना मिथिबाय नोंनाव बोलोआ बांसिन दं होननानै ना रायजोबा नंगौना नङा खाख्रेब खाख्रेब मानसिनाव बिराद बोलो थायोनो ओइ हायपा इदिया बुलायनायाव दा नुबा बेसेबा बोलोआ रागोन दा आं हाया बोलो गैया आंनाव मानसियासो नायनायाव मैदेर बायसा खिन्थु बोलो गैया आंनाव बेयो जुखाम गोजा ओइ नैसिम जुखाम आरो इयो
देनां देरनानै आरो फिथाइ थाइबा खोन्थागोन आं नोंथांमोननो ओमफ्राय नै आलु ओइ केटा लारि लारि केटा सोब आलु ओइ नैसिम आलु आरो मामि सोना बोलो आयु गथ' सान्दुं आइ लोखि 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 आंनि सोना माला मोनजां गुरि जोगोनारखौलाय नै मटर नै इयो बेथ' आलु ओमफ्राय नैनिफ्राय मटर जाबाय आरो इसिम ओमफ्राय माबाफोरा रज'आसैना भिन्दिया रज'खायाना हो रज'खायालायनाबो भिन्दिया रज'खायासै दा जोगोनार सामब्राम गुफुरा माबे दानि मावनायाथ' मावदोंमोन ओइखिनियाव माने सोबोरै माबा भिन्दि जोबदोंमोन आरो जानाय नंला खोमा गैला माथो महरखौनो नुवाखै ओइ फै माने इयो राजाया ओइनि लोगोफोर एसे मावबाय दं आरोना इसोरखौ मावग्रोनो होदां दसे बुरजा बुरजा जायोना इसोरो एसे मेजेमफोरखौ थांहोग्रोदो ओमफ्राय नै फिसालाया आंना हाग्रा फुदो आरोना नै बिराद मावथि आंना सोना मानसि मावथि नङाबा देखि नों बाबानिसो मावफिननाय सोना दे देनां मैगं मावबा हाग्रा फुगा जागोन आंना फिसालाया मैगं बारियाव नाबाना देखि सोरना ओमफ्राय लोगोफोर आंनियाना नै मा जाखोथाय दिनै उनावसो बेरदों माने इयो जि सादों माने सेरनोबो हाया मानोबो हाया ओरैनो दादुरिरि महरा माजों खारगोन थायो बाराबा ब्लेडजों हाख'गारगोन आं दा खोन्थाना डाइरेक्टआ खेनसेल' खेननै खेनथाम फैबाय थायो जोंहा बाजैया आलु खाखोदो बेखिबा आलासिफोर दङ ओरैबो जोब्बाय लोगोफोरजोंना खामानिया दासो स्र' मोजां नुबाय नै जुखाम दंबावोसो लायना गेदा Oh my God! Ama, logoफोर बैग्रि जानि आं बैग्रि गोथावथारनो जाना नायनो र' Duy nomor Sari fuzaya Sari kisiu लाबोबायनो ओमफ्राय लाबोनानै लामायाव मासे थैखाबाय गारि दावा ओमफ्राय थैबाय ओमफ्राय थैनानै आं उन्दुबाय न'आव आफि दै गुदुं खालामनानै बिगुरखौ फुनानै हान्दारखौ बोफ्रुना दोनदे ओरै ओमफ्राय दाना बखान्दा गोसोम बिमाबो दं खामानियानो